To माबोरै mahal sal to दिनै आं नोंसोरनो मोनसे भिडिअ दिन्थिनो नागिरदों तो बे भिडिअखौ ना बेयो सप्तासेनि एक्सपिरियेन्स लाना बानायनाय जादों सोरबाफोर गार्लफ्रेन्ड जमा जुदि जलायनानै बे भिडिअखौ नायदोंबा मोनबायबो बियो अबयसे साउन्डआ रियेलिटिनि बायदियानो जादों एक्सपिरियेन्स दं ना माथो सानदों तो बेफोरबायदि आइसक्रिम जानायखौ बन्द खालाम बिदिब्ला फैयो आरो बारा हाराय खालामसिनो जागायनोसै रान्थिं सिख्ला लकेल दाउ एखे बेदरा खम बेसेना बांसिन नंगौना नङा बेफोरखौ आं जेबो मिथिया मानो होनबा आंहा बेफोराव जिर' एक्सपिरियेन्स लकेल दाउखौथ' मोनजादों र' दा रान्थिं सिख्लाखौसो साले तू